हादरनि गेजेराव लाइमोनफोरा साख्रिनि फारसे नेनानै थाबाय थानाय समनि गेजेरावनो दिनै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया गोबां रोजा बिजाथिफोरनो थिसनथाइ बिलाइखौ राननानै होगोन। दिनै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया खेबसेयैनो 70,000 बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथाइ बिलाइखौ राननानै होगोन। रोजगार मेला बिथांखिनि गेजेरजों हादरनि 70,000 बिजाथिफोरा दिनैनि समाव गाहाय मन्थ्रिनिफ्राय थिसनथाइ बिलाइखौ आजावगोन। गाहाय मन्थ्रिनि मावख'आ फोरमायनाय बादिब्ला सिगाङाव बाथ्रा खानायखौ मावफुंनायनि थांखिजों गाहाय मन्थ्रि मदिया दिनै खेबसेयैनो 70,000 बिजाथिफोरनो थिसनथाइ बिलाइखौ गथायगोन। मख'नो गोनांदि सोलिफु बोसोरनि थांनाय अक्ट'बर दानावबो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया रोजगार मेला बिथांखिनि गेजेरजों 75,000 बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथाइ बिलाइखौ राननानै होखांबाय। सुलुंनि बादिब्ला गाहाय मन्थ्रिया दिनै साख्रिनि थिसनथाइ बिलाइखौ गथायनाय समाव बिजाथिफोरजों बाथ्रा सावरायगोन। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।